बाबु नोंना टिउसन लानाया बोरै जाखो माथो गथ'फ्रानो सासेबो फैला जोब्बायबो नामा दानो मास मोनसेयावनो आं लाथ'ला बाबा टिउसन फिसखौनो 150 थाखाल' होयो बेजों खि फोरोंजायोलै ओरैनो खस्थ'ल' लानाय जायो नांगौबा बेराय थागोनलां टिउसन लास्लायस्लाय नोंनाबाथाय खालि बेरायनायल' खामानि मावा माबो मावा मा खालामना जानो सानखो गथ'नि बिमा बिफाजों एसे रायलायनो हाया नामा बेसेबांबा फोरोंजाथावो बेसेबांबा फोरोंजाथावा आं गथ'फोरखौ खिन्थाहैनो थिनदोंमोनलै बाबा गथ'फ्रासो खिन्थाहैगोन हैया जाखो जेखुनु दा बेरायहैखांना फैबा मोनाब्लि हाबबोनानै सोंबोसिगोन आं बिमा बिफानाव दे ओरैनो थानो नाङा थाइसे थाइनै मोननायानो बोजोंनि दानि जुगाव जायहा थाखा फैसा दं बिहासो लोगोबो दं आरो सिनायजायोबो जायहा थाखा फैसा गैया बेहा जेबोआनो गैया आरो नोंखौ रावबो सिनायाबो मानसिनि गुबै सिनायथियानो थाखा फैसाजोंसो बाबु बेखायनो नों दानिफ्रायनो एफा एनै मोजांखौ सानाब्ला उनाव बोरै संसार जागोन बिदि फां फुं बेरायबाय थाबा रावबो मोजां बुङा गोबावजों खनसेया जेबो नङा सानफ्रामबो बेरायबाय थानायखौ गाज्रि नुयोना मानसिफ्रा नोंसोर बेरायलाबाय थानायखौ नुबा बुंगोन सोर सोरनि फिसा जाखो बिसोरलाय मावा दाङा बिमा बिफानि सायाव मोनजादोंथ' देखायनाया बारा जादों अब्ला जों बिमा बिफायासो दाया जायो बेखायनो थाइसेबाबो थाइनैबाबो दानिफ्रायनो खामायना लाखा जों बिमा बिफा थानाय समावनो नांगौनि समाव थाइसे थाखाखौनो मोनथ'आ बेखौ हले गोसोआव लाखा आं लासैनो मोजां जाबोगासिनो ना मानो जानला मोनला खोथा बुङो नों बाबा दाथ' नोंसिनो दंखायोना माखौ एसेबां सिन्था खालामो देनां नोंसोर थैना थांबा नैबे मोद्लानि संसार जानायखौ गोजौनिफ्राय नाहरबाय थाबानो जाबायना मोद्लाया माबायदि संसार जायो आंबो एसेबां माने जाम्बा नङाना बाबा गरिब जाना संसार जानो आंहाबोथ' आखाइ आथिं दं मावनानै जानो थाखाय बायद' जायाखै नालाय दा बाहायथ'वाखै देनां नोंसोर थैना थांबासो बाहायगोन आं आंनि आथिं आखाइफोरखौ अब्लासो बुजिगोन नैबे मोद्लायाबो बेसेबां खामानि दामानिफोरखौ आखा फाखा दोन नोंनि सावलुन खोथाफ्रा आं हले बोरायनिफ्राय बोराय जाबोगासिनो दं आं दा एसे देहा थानाय समावनो एफा एनै खामानि फोरोंना गालांनो सानो नोंहा बुंबाथाय फारसेजों खोनासंना फारसेजों हगार हरो दे जाबाय बाबा आंहा थांसै लावगाया नेबाय थाबाय बे दालाय थाब बेरायहैनानै थाब फैफिनगोन होनदोंमोन मा खालामामोन मानो एथ' गोबाव जाखो थाब फैनो थिननायालाय आंहा दहायनिफ्रायनो नेगासिनो दं थानो बालायनाय फिफाजों एसे रायजादोंलै लावगा बेयावनो एसे लेट जाबाय बेरायनायाबो जोंना एसे बांद्राय नालाय दस्राफोरनिफ्राय बेखायनो रायजायो मालाय नोंसिनावसो रायनो रोङा खोमा ना लावगा रायनायालाय जोंना बिदि रायलाबाया आं खामानि गोनां समाव बेरायखायानोना बेखायनो राया आरो आंखौ खामानि गैयैयाव बेरायनायखौ रायबाथाय उनाव खामानिफोर मावनो थिनबाबो मावखाया आं बेखायनो गिना रायखाया आंखौ थौ थांसै आंहा दा टिउसन लाग्रा गथ'फोरखौ एसे रायलायलांनांगौ लाफिनबावा दा नङाबा बिफा बोरायजों रायजाथारगोनलाय थौदो मोब्ला बे दाख्लै नोंनि गार्लफ्रेन्डजों कलेजाव बेरायफानाय सिख्लाया बबेनिमोन जाखो नोंबा बबे सासेखौ होनखो थाफानायाथ' सानै थाफादोंमोन ना आंनि गार्लफ्रेन्डजों बे एसे मोदोम फिसा गुफुरहां सासे दंमोन ना बेखौनो होनदां ए आं बेखौ मोनथिबावालै लावगा बे सासेयानो जोंनि गामि खाथिनि बिबारि होनो नामा आंनि गार्लफ्रेन्डनावसो सोंनांगोन मोनथिनो लुगैदोंबा ओमफ्राय मानो सोंदों नों लावगा ना गोसो सिङाव मेजेरदोंसो नामा नंनायालाय नंगौमोन एसे रायलायना होनो थिनदोब्रा मोब्ला नोंनि गार्लफ्रेन्डखौ आं सिंगोल थानो बाथारबायलै सिंगोलानो मोजां लावगा गार्लफ्रेन्ड लाबा खर' गरमसो जायो एफा एनैयावनो नांलायनाय रिसार्ज बिहरनाय गाननाय जोमनाय गोदान बिनाय आरो बबाव बेरायनो लांनो थिननाय नों लाथ'यैयानो मोजां जागोन लावगा आं गार्लफ्रेन्ड लानानै बुजिथारबाय होनबाबो आं मोजां मोननायाव आगान होनायनो लुबैथारदों दे नों गार्लफ्रेन्ड लानो गोसो जाथारदोंबालाय बुंना होनो थिनगोन आं दा कल खालामहरबा आदै ओइ आदै मा खालामदोंब्रा नै अरसो सायलाबायदां गोजांनायखाय बना माथो गोरानथार मोजां जोंथारदों अरा गोरानालाय गोरानमोनलै बिदि अर सायैनो गैला बनानो जोबजोब्बाय बे जा एसे दं बे जोबबाथाय माजों ओंखाम संनो माजों ओंख्रि संनोसो जासिगोन ओमफ्राय माथो ओंख्रि संखो आदै आलुजों नाजोंसो संदोंगोन ए गोथाव बेनो दाथ' आलुआ गोरलैसोना जानो मोजां जायो आलु बोराय समावसो जानो सुखुवा ओमफ्राय बे बाबुखौसो टिउसन लाहोफिनगोन लाहोफिना बेखौसो सोंलांनो होननानै फैदोंमोन आं आदै बेनोथ' जादोंलै गथ'फ्राबो टिउसन लायाबाथाय गेले थायो लेखाखौनो फरायथाया
टिउसन लाबालाय फरायनो हरनाय दं होनना एसे एसे फरायो। बेराफारसे आंहा थाखा फैसायानो थोआ जागासिनो। बेराफारसे उन्दैफोरखौ नायबा टिउसन लाहोआबाबो जाया। ओमफ्राय टिउसन फिसखौ नों एसे बारा बिदों होनलाय बाबु? उन्दैया खिन्थाफैदों। बिनायालाय बिदोंमोनलै आदै, खस्थ' जाथारना आंहाबो फोरोंनाया। दे जागोन बे। दा फैसाबो गैथ'वा, एसे उनाव फैसा जाबा खबर होफिनसिगोन आं। जागोन दे, थाथ'दो होनबा आदै, थांसां। औ दे। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।